মইতো আলোচনা আজিও আছে কৰিম মই আহকচোন মইতো আছে এতিয়াও অহা নাই কিয় মুখেদি আহ্বান কৰি আছে দীপেন বড়ো চাম্পা বৰগোহাঞি ইহঁতে দায়িত্ব লৈ পেলাই গৈছিল যে প্ৰমোদ বড়োৰ লগত আপুনি বহিব লাগে মইতো বহিম বুলি কৈছে কিন্তু আজিলৈকে হোৱা নাই মোৰ লগত আলোচনা কৰাৰ পিছত কিয় পলাই গৈছে আহক মই কৈছোঁ চাম্পা বৰগোহাঞি দীপেন বড়ো ইহঁতে মোৰ লগত আলোচনা কৰি পেলাই প্ৰমোদ বড়োক মোৰ লগত বহাৰ কথা আছিল थांनाय समफ्राव जों UPPLनि दैदेनगिरिनिफ्राय BPFनि दैदेनगिरिफोरजों सावरायबोदों सावरायनाय नुदों जे BPFनि दैदेनगिरि हिसाबै हाग्रामा महिलारिया बे माखौबा गारनानै माखौबा नाजावनाय बे पलिसिखौ कोनोदिन गनाया बिथाङा गावनो चिफ जानो मोननांगौ गावनो BTCनि दैदेनगिरि जानो मोननांगौ बाखिबा गावनि सिङाव थानांगौ बे मन'भाबजों खोथाफोरखौ बुंनो नागिरा बेनिखायनो बे मोननै जेब्लाहालागै हाग्रामा महिलारिया BPFनि लिडार हिसाबै थागोन मुरब्बी हिसाबै थागोन अब्लाहालागै UPPL आरो BPFनि गेजेराव गोरोबलायनाय कोनोदिन फैनाय नङा आरो ज' खामानि मावनो हानाय परिबेख फैनाय नङा BPF आरो UPPLनि गेजेराव गोरोबलायनायनि बाथ्राया जाबाय बे मोननै दोलोनि दैदेनगिरिफोरनि एराधारा जिथु मन'भाब मोननै राजखान्थि हान्जाया गोरोबलायनाय खामानि मावनांगौबा बे राजखान्थिनि हान्जानि जिथु नीति आरो आदर बेथ' एसे फाराग थाखायो खिन्थु फाराग थाब्लाबो बबेखौबा गारनानै बबेखौबा नाजावनाय बे मोनसे मेन्टेलिटिया दैदेनगिरिफोरा थानांगोन आरो बेबायदि थायोबासो जों बे रिजनेल पार्टियानो जा नेशनेल पार्टियानो जा पार्टिफोरनि गेजेराव गोरोबलायनाय खामानि मावनो हायो এক গোট হ'ব পাৰিলে খুবেই ভাল মই আজিও সেইটোকে বিচাৰোঁ আৰু এক গোট কৰিবৰ কাৰণে যথেষ্ট চেষ্টাও চলাই আহিছিলোঁ কামো কৰিছিলোঁ আলাপ আলোচনাৰ এটা মাহলো তৈয়াৰ কৰা হৈছিলে এতিয়া কিন্তু এইটো মানে কিছুমান কাৰণত আমাৰ স্তব্ধ হৈ আছে এক প্ৰকাৰ মানে বিফল হোৱাৰ দৰে হৈ আছে আৰু এইটোকে যদি আমাৰ দুয়োটা দলৰ নেতাবিলাকে যদি মানে পুনৰ বিচাৰি পেলাই আলোচনাৰ প্ৰক্ৰিয়াটো যদি আগবঢ়াই লৈ যাব বিচাৰে মই চবতকৈ সুখী হ'ম আৰু এক গোট হৈ পেলাই একত্ৰিতভাৱে যুঁজ দিলে BTC অঞ্চলত আমাৰ ৰিজনেল দল বাচি থাকিব ৰাইজে বিচৰা ধৰণৰ কেতিয়াবা ফৰ্মুলাবিলাক নিমিলে প্ৰত্যেকটো দলৰ নিজৰ নিজৰ নীতি আদৰ্শ মিছন আৰু ভিজন থাকে এজেণ্ডা থাকে আৰু এইবিলাক এজেণ্ডা মিছন ভিজন অবজেক্টিভটো লৈ পেলাই দলবিলাকে কাম কৰাৰ কাৰণে কিছুমান ক্ষেত্ৰত ৰাজনৈতিক দলবিলাকৰ মাজত ৰাইজে বিচাৰিলেও এইবিলাক ক্ষেত্ৰত বাস্তৱত সফল মানে নহয় এক গোট হ'ব পাৰিলে খুবেই ভাল মই আজিও সেইটোকে বিচাৰোঁ আৰু এক গোট কৰিবৰ কাৰণে যথেষ্ট চেষ্টাও চলাই আহিছিলোঁ কামো কৰিছিলোঁ আলাপ আলোচনাৰ এটা মাহলো তৈয়াৰ কৰা হৈছিলে এতিয়া কিন্তু এইটো মানে কিছুমান কাৰণত আমাৰ স্তব্ধ হৈ আছে এক প্ৰকাৰ মানে বিফল হোৱাৰ দৰে হৈ আছে আৰু এইটোকে যদি আমাৰ দুয়োটা দলৰ নেতাবিলাকে যদি মানে পুনৰ বিচাৰি পেলাই আলোচনাৰ প্ৰক্ৰিয়াটো যদি আগবঢ়াই লৈ যাব বিচাৰে মই চবতকৈ সুখী হ'ম আৰু এক গোট হৈ পেলাই একত্ৰিতভাৱে যুঁজ দিলে BTC অঞ্চলত আমাৰ ৰিজনেল দল বাচি থাকিব আৰু BTC অঞ্চলৰ ৰাইজৰ যিটো আকাংক্ষা এইবিলাক পূৰণ কৰিবৰ কাৰণে BTC ৰক্ষণাবেক্ষণৰ কাৰণে কাম কৰিবৰ কাৰণে আৰু BTC অধিক শক্তিশালী কৰিবৰ কাৰণেও বেছিকৈ মানে লাভ হ'ব গতিকে দুয়োটা দলৰ নেতাবিলাকে ইয়াৰ ওপৰত নিশ্চয় চিন্তা চৰ্চা কৰিব মই আহ্বানো কৰিছোঁ UPPL দলকো আহ্বান কৰিছোঁ আমাৰ BPF দলৰ নেতা তেখেতকো মই আহ্বান কৰিছোঁ যে এই মুহূৰ্তত যদি এতিয়া পুনৰ বিচাৰ কৰি পেলাই এক গোট হৈ যুঁজ দিবৰ কাৰণে যদি চিন্তা চৰ্চা পুনৰ ল'ব পৰা যায় তেতিয়া সেইটো ৰাইজে চবতকৈ মানে ভাল পোৱা এটা মানে আমাৰ কাম হ'ব বুলি মই ভাবোঁ আৰু দলীয় কৰ্মী নেতাসকলে চবেই ভাল পাব BTCৰো ভাল হ'ব চবৰ কাৰণে ভাল হ'ব दुलाराय बर' फरायसा आफादा माहारियारि आफाद हिसाबै जों जेब्लायबो बर' हारिनि खौसेथि थामोनथा रैखाथिनि थाखाय हाबा मावबोदों आरो हारिनि आंखाल क्राइसिस हारिनि जेला माने क्राइसिसनि टाइमाव जुदि कल जेला हारिया खालामो बड'फाया जिखौ बुंदोंमोन जे बुहुमनि बर'फ्रा खौसे जानांगौ खौसे जों थांना थानांगौ गेरेमसा हारि दानांगौ जायखिजाया क्राइसिसनि टाइमाव राजनीतिक क्राइसिस सामाजिक क्राइसिस जोंनि रांखान्थि सोलोंथाइनि क्राइसिस बा मालाबा जोंनि गेजेराव माने हारियारि दाङाबाजि जि कनफ्लिक्ट राइट्सफोर जादों एबसुआ गासै जातीय आफादफोरखौ लानानै आरो पलिटिकेल नन पलिटिकेल जोंनि इन्टेलेक्सुवेलफोरखौ लानानै ज' बुथुमनानै जों गसंथादों हारिनि सिनस्रि बायदि जोङो
माने एक्टिभ युथ फर्स हिसाबै खामानि मावबोदों आरो बेखायनो जेब्लायबो एबसुनि सायाव हारिनि समाजनि बयबो मोनसे फोथायनाय हास्थायनाय लुबैनाया थायो जे एबसुआ जाहाथे हारिखौ खौसेयै बड'फाया जे स्ल'गानजों जोंनो लामा होनानै गालांदों बेजों जाहाथे हाबा मावलाङो आरो बे बिबानखौ लानानै जोङो थांनाय समफोराव रल लाबोदों खामानि मावबोदों आरो जोङो गावस्रा गावस्रि थासारिखौ सामाजिक भाबै जों खौसेथि खालामदों मालाबा जों राजनितिक गावस्रा गावस्रिखौबो जोङो खावलायदों जे बोरैबा जयै जों आवगायलांनो हायो नामा थांनाय बोसोराव जों खावलायदोंमोन जे बर'नि जि आनसलिक राजनितिक दल UPPL BPF खौसे आवगायलांनो हायो नामा बुजाबुजिनि आधाराव बे समाव बिथांमोननि हान्जानि टप दैदेनगिरिफोरनि गेजेराव सावरायनायबो जादोंमोन एबसुनिफ्राय हाग्रामा महिलारि बिथां मानगोनां प्रमद बर' बिथांमोनखौ सानैखौबो जों आलादा आलादायै लोगो हमनाय जादोंमोन बिथांमोननि गोसोनि खोथाखौ आरो बे खोथाखौनो लानानै दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा गुबुन गुबुन मिडियायाव बुंनाय जों नुदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा आंजों सावरायदोंमोन आरो बिथांमोना मोनसे खोथा बुंनानै थांदोंमोन जे उननि समाव आरोबाव सावरायफिननाय जागोन नाथाय नभेम्बर डिसेम्बर 2024 बे सावरायनाया स्तब्ध जादों दा जों हास्थायो थांनाय 13 तारिखआव जोङो गासै बर'नि माहारियारि आफादफोरखौ जों ज' लिंनानै सावरायदों जे माहारिया बड'फानि आदर्शजों गेरेमसा माहारि दानांगौब्ला जों माहारिबाद जातीयताबादखौ लानानै जों आवगायलांनांगोन आरो 14 तारिखआव बड'फानि जि स्ल'गान लिभ एन्ड लेट लिभ बड'स अफ द वर्ल्ड इउनाइट माने बिल्डिं बड' एज भाइब्रेन्ट कमिउनिटि बे मोनथाम एजेन्डाखौ लानानै जोङो रड मार्च खालामदों जाहाथे सामाजिक स्तराव जों खौसे आवगायलांनो हायो राजखान्थि बिथिङाव गुबुन गुबुन दोलोआव दिनै बर'फ्रा दङ गोदोबो दङमोन दिनैबो दङ खिन्थु जोङो खावलायदोंमोन जे आनसलिक दलफ्रा ज' जानो हायो नामा गोदो मोननैमोन दा मोनथाम जाबाय राष्ट्रीय दलावबो बर' दैदेनगिरिफ्रा दङ दा ज' मारै जागोन माब्ला जागोन बे खोथाया निर्भर खालामगोन गावबा गाव हान्जानि टप दैदेनगिरिफोरनि सायाव मा एजेन्डाखौ लानानै जोङो खौसे आगान सुरलांगोन खिन्थु हारिया जेब्लाबो खौसे लुबैयो दा बे खोथाखौनो जोङो मालाबा सम सुबिदा आरो खाबु जायोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जों जेब्लाबो सावरायनो थाखाय रेडि नाथाय सावरायनायनि जि खोथा बाथ्रा बा बे परिबेस परिस्थितिया निर्भर खालायगोन बै जे आनसलिक बर'नि राजनितिक दल दङ मोननैमोन दा मोनथाम जाबाय बिथांमोननि दैदेनगिरिफ्रासो बिनि डिसिसनखौ लानांगोन जे बिथांमोना आवगायबोगोन ना बोआ बा मा परिबेस परिस्थितियाव बबे एजेन्डाखौ लानानै रायलायगोन दा बेखायनो जोंनिफ्राय आपिला जेब्लाबो थागोन हांख्रायनाया जेब्लाबो थागोन जे जोङो जुदि ज' ज'यै आवगायलांनो हायोबा हारि दानायाव बड'फानि जि आदर्श दंमोन बियो माने मोगथाङाव जोङो रोखायै मोनफुंनायाव गोरलै जागोन दा बेबायदि बुंलायनाया जेब्लाबो थायो मोनसे सासेया मोनसे बुङोब्ला गुबुन सासेया मोनसे बुंगोन गावबा गावनि जुक्तिखौ बयबो होगोन बेफोर जुक्तिफोरा गावबा गाव लेभेलाव थागोन खिन्थु जोङो सर्बसाधारन बा साधारन रायजो राजाया मा लुबैयो हारियाव जेब्लाबो समाज बिथिंनि खौसेथि आफादफोरनि खौसेथि राजखान्थियावथ' जेब्लाबो गावस्रा गावस्रि थायो दोलोआ आलादा आलादा फिल'सफि आइडिय'लजिखौ लानानै बयबो आलादा आलादा दोलोआव खामानि मावो खिन्थु जोंनि सार्थ'आ जाबाय ग्रेटार इन्टारेस्टआव जोङो बिदा फंबाय जिहेथु मोनसे समाव ज' ज' नांबोदोंमोन आरो आन्दलननि गेजेरजोंनो मोनसे मोननै दोलो जोनोम जाबाय दा मोनथाम जाफैबाय बे दोलोफोरा सार्थ'आ जुदि हारि दानायनिब्ला जातीयताबादब्ला आरो जोंनि ओनसोलखौ जौगाहोनायनि जुदि सार्थ'ब्ला बबेबा पइन्टआव जोङो ज'है सावरायलायनानै आवगायलांनो हायो नामा खोथाया बेसे बुंलायलायनायाथ' थागोन रायलायलायबाय थानाय समावबो नांलायलायनाया थागोन गावबा गाव जुक्ति गावबा गाव माने लजिकखौ आर्गुमेन्टखौ बयबो होगोन दा बेखायनो जोङो लुबैदों जे बिसायख'थिनि समाव जाहाथे भाइलेन्स जाया कनफ्लिक्ट जाया बिदा फंबायनि गेजेराव गाज्रि गावनि जिउखौ मुल्य गैयै बायदि माने हारिखौ बोखांनो थाखाय गावनि जिउखौ बावसोमनानै दिनै खालामनानै जोंनि बर'खौ गेरेमसा खालामदों बिदा फंबाय गैयाजासे दिनैहाय 14 बोसोर बिथाङा दिनैहाय बे हारिनि आन्दलन खालामनायाव जेलखानायाव बिथाङा दैथायना दोनजादों दिनै जोंहा भाग्यआ मोजां बिथाङा दिनै मोजाङै मोजां सफैनो हाबाय जों बेखौनो गामिनि जाना जों बहुद
आरो बहुत गोबां मानसि बिदिनो दंबावो गबावनांगौ बिसोरबो गगोन जों मिजिंथियो आफा इसोरनाव जों आर'ज गाबो बिसोरबो जेन जोंजों समान जोंबायदि जों सोलिफैनो हायो टिमारि गामिया सासे बिर जोहोलाव दङ जोंखौ जोंनि गामिखौ बयबो खोनाजोबगोन टिमारिनि सोमखोर माने बिर जोहोलाव बयबो मिथिगोन आरो बयबो खोनागोन जों एसे आराम बिर जोहोलाव मोनदों हारिनि थाखाय थैसोमग्रा हारिनि थाखाय जिउ बाउसोमग्रा बेबायदि बेनो जोंहा गौरब आङो बिसोरखौ बुंला फिसानाव जोंहा दुखु मोनगोन बेखायनो आङो खालि मोनसेल' खोथा जों बिथांखौ एसे गोबाव थाहैनायनि थाखाय बिथांखौ जों बेखौनो जोङो रायजो राजाफोरनि ज' जादों आंला दुखु फैयो रायजो राजाफोर दिनै जोंहा जों जुथुमनायनि मेन जाहोनानो जाहैबाय टिमारि गामिनि बे जोहोलाव मानगोनांथि मा होनोमोनलाय सोमखोर मुसाहारिनो जोङो बयबो गावनि गोसो गोथारै अननायजों बिथांखौ जों मान बावो बेखौनो आङो रायजो राजाखौ खावलायनानै आंनि सुंद' आरो रायजो राजा ओमफ्राय महिलानि सेक्रेटारि प्रेसिडेन्ट मानगोनां बिथांमोन आरो महिलानि सोद्रोमाफोर दा जोङो सोमखोरखौ जोङो गामिनिफ्राय बरायनो थाखाय आखायाव लानाय जादों दा बिथांखौ गामसा आर'नाइजों गामिनिफ्राय गोसो गोरबोजों जोङो बरायनो लानाय जाथोंसै बिथाङाबो जोंनि अननाय मोजां मोननायखौ आजावना लायो बेखौनो आंनि फोथायगोन जोंनि बे गामिनि गासै रायजो राजाजों गोसो गोरबोनि अननाय सिबिनाय खुलुमनाय आरो गाहाम हामलायनायखौ बावहरनाय जाबाय आं खोब मोजां मोनदों आं आसा खालामाखैमोन आंखौ जे एसेबां नोंथांमोना अनसायगोन बा बरायगोन दिनै बे मुहुर्तखौ आं मोननानै आं गोसोआव जोबोद गोजोननाय मोनदों आरो आसा खालामदों जे नोंथांमोना आंखौ अराय सम हेफाजाब होलांबाय थागोन फैबाय थानाय समाव आंखौ अराय सम सहाय खालामगोन आरो आंबो नोंथांमोननि जानानै जेसेबां हायो खामानि मावनो समाजनि खामानि मावनो आंबो नाजालांगोन खारन जोंहा मावनांगौ गोबां खामानि दङ जोङो फरायनाय हक मावनाय दांनाय आं खोनानो मोनदों गोबां फासयनानै दं बे ओनसोला खारन बे ओनसोलखौ लानानै जों समाव देरगाखाङो मानोना बे ओनसोलनिफ्राय गोबां मुंख्लं दं आं जेब्ला आफादाव थांजेनदोंमोन अब्ला आङो रेकर्डसफोरखौ नायदों माखासे रेकर्डसफोरखौ बे ओनसोलाव साबसिन मुंख्लं जों गोसोखाङो दासिमबो दा बेनिखायनो जों खौसेयै गसंथानो नाजानि खैफोद आफोदाव सहाय होलायनि अराय सम खौसे जौगालांगोन अब्लानो जोंनि समाज जोङो मोनसे आबुं समाज मोनलांनो हागोन जेब्ला जों गावस्राबाय थागोन अब्लासिम जोंनि समाजा मोजां जानाय नङा बेनिखायनो जोंनो खौसेथि नांगौ जों ज' ज'यै खामानि मावलांबाय थागोन आं दिनै गोबां बाथ्रा बुंनो सानाखै खारन आङो एसे इमसनेल जानानै दं बुंनांगौ गोबां बाथ्रा दं अब्लाबो आं उनाव बुंलांबाय थागोन लोगो मोनलायबाय थागोन बुंनानै आं बिबुंथिखौ दोनथ'बाय गोजोन्थों सफैनायनि थाखाय
시나야 시나 또. 다시 이렇게. 네네네 한번에. 또 시나야 수이. 예.